माबायदि लुक क्रिएट खालामगोन नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जुदि बिदिबा आंनि भिडिअखौ दिनै आंथियावनो नायलांबाय थाबानो जाबाय गोदान लामाखायसो सालायदों आं लोगोफोर गाज्रि लामाबाथाय आं बारा हानाय नङामोन ओमफ्राय जोंनिथिं माने गोदान लामा जादों आरोना गोदान लामा जानानै बिराद मोजां जाबाय आंनि थाखाय आं दा माने एसे लासै लासै फैनो हासिगोन आरो माने नङाबा बे लामाया पुरा अबस्था गाज्रिमोन लोगोफोर आं दायो आब' बिउटिखौ मेकआप खालामनो फैदों बयबो सिनायखायोआनो जानांगौ आब'खौ आं दायो आब'खौ माबायदि लुक क्रिएट खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ पन्टी बेग लाग्राफ्रा